खबर खालामसै नोंखौ आं थांनाय जायोबा मिथिबाय खबर खालामसै नोंखौ थांनाय जायोबा आं ओनथ' नोंसोर मा खादों नोंसोर मा खादों बोरै मावजिया मा थांखो मावजिया मिनि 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 मैसो मैथो नागिरला मोनासै आं हा मिनि बिदा बिदा मैथो मिनि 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 बिदा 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 बेनो मावजि खारबोगौ नै बिदा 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 नै सान हाबबाय नै मिनि मिनु मिनु फैबाय नै जोंना लायना फैबाय नै मा नांगौ नोंलाय एलाय बिराद बादुरिबावसो साला है मा खालामदों नोंसोरो नों आयौ मैगं खाबाय माथो एफा बुरजा नोंना माथो गेलेसो मैगंबो खाया नायलाय नै जोंना फिसाजोआ मैगं खादों आरो नै ओमफ्राय नायदो गाइसमोन माथो मोजांखा बुबाथाय रायगोन दे नायदो मैगं खादों नै जोंना ओमफ्राय सासे जकिं आरोना नै बिराद मोसानो गोरों नै साला इनै माखौ गाग्लिलाबायदों नायदोना लोगोफोर नै आंना खेथिया फिसासानो आरोना मैगं खेथिया बेनि सायाव मावजिबो होबावदों नै बेसेबांबा गोजान थाबायबोफादों मानसियानो मेंलालायो ओमफ्राय मावजिया खारफादों आरोना नै गाइसमोन हेल' गाइसमोन नायदो नै जोंहा माने फेमिलि मैगं खाफैदों आरोना नै बे फिसाजो नै जोंनि ओमफ्राय सासेयाथ' बिराद दुस्थ' नै साला ओइ ओरै नायलाय हेल' होन हाय गाइस होन हेल' गाइस अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन